जासिबाय दिनै सारा आसाम नाङै जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों नाजानाय आरो जोंनिनो आसामनिनो मन्त्रि जा गारलसा बिथांमोननि गोख्रों नाजानायनि गेजेरजों सारा आसामाव दिनै जोंहा खेल महारन बियो सोलिगासिनो दङ। बेबायदि खेल महारना जोंनि सिडली चिरां डेभेलपमेन्ट बर्डनि सिङाव जोंहा गासै 30थासो बेबायदि जोंहा खेलाया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो जोंहा रुनिकाटा गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव रुनिकाटा बिसिडिसिनि बानजायनायाव जोंहा दा नैबे खेल महारननि जे बेखेवनाय हाबाफारि बे जोबनानै थांबाय आरो आङो बेनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बयखौबो खावलायनो लुबैदों जाहाथे नैबे जिखिनि मोनसे गोथों थांखि लानानै जे खामानि मावनो नागिरदों बे गोथों थांखिनि गेजेरजों जाहाथे जोंनि फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो दिगावनो जोङो जाहाथे गोजौ फारसे दावगालांनो हायो बे थांखियारि नोजोरजों दिनैहाय आसाम सरकारा बिसिडिसि लेभेलाव आरो जोंहा जिल्ला लेभेलाव स्टेट लेभेलाव बे खेलाफोरखौ दिनै होनो थांगासिनो दङ। दा दिनैहाय दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 3 तारिखसिम जोंहा नैबे खेल महारन बे जागोन आरो दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 15 तारिखसिम जा गुबुन गुबुन जोंहा इभेन्ट्स बे जागोन एथलेटिक्स जागोन काबादि जागोन फुटबल जागोन आरो ख'ख' जागोन। दा बिनि गेजेरजों साफ्रोमबो जोंनि जायफ्रा रेजिस्ट्रेसन खालामदों बे रेजिस्ट्रेसन खालामनाय फरायसा फरायसुलिफ्रा नैबे खेल महारनाव गेलेनो हागोन आरो बिनि गेजेरजों जायफ्रा दिनै जाफुंसार जानो हागोन बिथांमोना निश्चय फोरमान बिलाइ बा सार्टिफिकेट मोननो हागोन आरो बेजों लोगोसे जा बान्था नोगोर बान्था बेबायदि मोननायनि सुबिदाया दङ। दा बेनिखायनो जायफ्रा नैबे खेलाफोरखौ गेलेगोन बिथांमोनहा जाहाथे गोसो मोदोम जिउ होसारनानै गेलेनांगोन आरो जोङो बे खेलानि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव जोङो सासे गावखौ राफोद गेलेगिरि महरै जोङो खालामनानै लानो हानांगोन आरो गोजौ लेभेलाव जे जोङो बिसिडिसि लेभेलाव जिल्ला लेभेलाव स्टेट लेभेलाव आरो बेखौ जोङो नेसनेल लेभेलसिम लांनो हानायनि जोङो निश्चय गोसो मोदोम जिउ होसारनानै खामानिखौ मावनांगोन आरो गेलेनो थाखाय नाजानांगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो गावखौ सासे आरो बे गोख्रों नोजोर लानायनि थाखाय आङो गिबियाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो आङो रोजा रोजा साबायखर जासिगोन। आसामनि जोंहा मन्त्रि जोंहा गारलसा मेडामनो आङो साबायखर जासिगोन आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनोबो आं साबायखर जासिगोन आरो जों फैबाय थानाय समाव बेबायदिनो मोनफ्रोमबो इभेन्ट्सफोरखौ जोङो मोजाङै लांनो हाथों आरो फैबाय थानाय समाव बेबायदि इभेन्ट्सल' नङा गुबुन गुबुन इभेन्ट्सखौबो जों निश्चय लांनानै जोंनि गोदान जोलैखौ जाहाथे मोजां दिशा गोनां लामाजों जोङो लांनो हाथों आरो इसोरा जोंनो मदद खालामथों आं बेखिनिखौ मिजिं खालामो।